इसोरनि इच्छा बेनो जाहाथे नोंबो जेन बिसोरनि थाखाय जेन प्रार्थनायावहाय गोसोखाङो जेब्ला नों प्रार्थना खालामबाय सोरनिबा थाखाय निस्सय बिनि जिबना गिदिर मोनसे गुस्लायनाया फैगोन सोलायनाया फैगोन दे ख्रिस्ट'नि अनलायनायफोर दिनै जोङो प्रार्थनायावहाय खमजुर बेनिखायनो जोङो देरहानो हायाखै बेनिखायनो दिनै गोबां मानसिफोरा प्रभुखौ दिनै सिनायाखै प्रभुनियाव फैनो हायाखै मानो खारन जोङो दिनै प्रार्थना खालामनायावहाय लेस्लासा जादों दिनै इन्डियायावहाय मोनसे अर्गानाइजेसन दङ United Christian Prayer for India nama bagaimana? UCPI United Christian Prayer for India आं मोननै मिटिङाव थांबाय हायद्राबादावहाय हायद्राबादाव मोनसे दिल्लीयाव जादोंमोन दा मोननै मिटिङाव थांदों हायद्राबादनि कनफारेन्स जादोंमोन बिसोरनि उद्देश्यआ गथाय डिनोमिनेसनखौ लानानै मोनसे प्रेयारखौहाय जरदार खालामनाय मा प्रेयार जायफोरनाखि नोंनि खाथियाव दङ नोंनि मण्डलीनि खाथियाव सोरबा माबाफोर दङ इसोरखौ फोथायिफोर दङ बिसोरनि थाखाय जेब्लाबो प्रार्थना खालामनाय बिसोरनि थाखाय नोङो प्रार्थना खालामनानै इसोरनावहाय गथायनाय आरो बिसोरनि उद्देश्यआ जाबाय जोंनि लाइफ टाइमावहाय जोङो बे इन्डियायावहाय थासान्दियावहाय बे हायाव जों थासान्दियावहाय जोङो सारा इन्डियाखौ जोङो रिच आउट जों खालामगोन जोङो सहैगोन प्रतिथा गामियाव प्रतिथा नखरावहाय जोङो प्रार्थनानि गेजेरजोंहाय जों गस्पेलखौ जों मोनहोगोन जाहाथे इन्डिया जेन परित्रान जेन लाभ खालामनो हायो जोंनि बड'फ्राबो जेन इसोरनि जेन परित्रान बासायजानायखौ जेन लाभ खालामनो हायो बे महान उद्देश्य आरो जिसु ख्रिस्ट'नि उद्देश्यआबो बेनो बे संसारखौ बासायनो थाखाय जायानाखि बेखौ बिश्वास खालामगोन बे जेन नष्ट जाया बबेखानि बेयो जेन अनन्त जिबनखौ जेन लाभ खालामनो हायो महान उद्देश्य इसोरहा दङ सासेबो मानसिया जेन आद्रि जाया सासेबो मानसिया जेन नोरोगाव थांनाङा दिनै हाजार हाजार लाख लाख मानसिया दिनैहाय नोरोग फारसे आवगायलांगासिनो दङ अनन्त भाबे जोबमाजासे बिसोर थैनो थांगासिनो दङ नोरोगनि एक्सपिरियेन्सखौ सासे पास्टरा आंनो खोन्थादोंमोन बे पास्टरा जेब्लाबो इसोरनाव प्रार्थना खालामो प्रभु नों आंनो नोरोगखौ दिन्थिथारनांगौ सानसे बेलासे सानसेखालि आंनि सिगाङाव बियो खोन्थाबाय आङो प्रार्थना खालामोमोनलै बिदि ओमफ्राय बे सानसेखालि मा खालामबा जाबाय मोनसे मानसिया एखेबारे गुड माबाहाय दं माने देहाफ्रा असल जानानै दङ माबा बेमार एक्सिडेन्ट जानानै बे समावनो इसोरा बिनि आत्माखौ लांदों थैहाबनाय दङ मानसिया बियो दास गैला आथिं आखाइ बायबाय गोग्लैनानै एक्सिडेन्ट जानानै थैहाबनाय समावनो इसोरा बिनि आत्माखौ लांबाय बे गावनो निजे आंनो खोन्थादों दै जेब्ला आं बेखौ नायो इसोरा ओरैबायदि जायगाजों लांबाय लामाजों माने अन्धकार खोमसि दरसि जेसेनो थाङो एसेनो माने आखुन्दैजों परिपुर्ण जाबाय नुवा दिनै बेजोंनो बेखौ लांगासिनो दङ आरो फारसेथिं हाजार हाजार लाख लाख मानसिफ्रा गाबख्रावगासिनो दङ आंखौ बासायदो आंखौ बासायदो आंखौ बासायदो बेसेबां हाजार मानसि दं गाबख्रावदो बियो मिथिया खिन्थु हाजार हाजार लाख लाख मानसिया बेवहाय गाबख्रावनानै हख्राव हरदों आंखौ बासायदो सोर बासायबावनाय आंखौलाय दिनैलाय बे थैनायनिफ्राय बे सैनांनायनिफ्राय सोर बासायबावनाय आंखौ गाबख्राव हरदों आरो जेसेनो गोजान थांगासिनो दं एसेनो बिनि देहाया खामजोबनाय मोनबाय दुंनायजों आलौजोबबाय अब्ला बियो बे समावहाय फर्म फैबाय औ प्रभुनो आंखौ महाय लाबोखो आं थैनायसै प्रभु हाले आंनि देहाया आलौजोबबाय दुंनायजों हाले थावरिनो आङो प्रभुनो आंखौ रैखा खालामदो आंहा गोबां खामानि मावनांगौ दङमोन बेखौ मावनो मोनाब्ला प्रभु नोंनिनो दाय बियो होननानै बेबायदि प्रार्थना खालामबाय नै बियो आंहा जुदि आं मावनो रोङाब्ला बे दाया आंनि
प्रभु बेनिखायनो आंखौ बासायदो आरो बे सायाव फैबाय नरकनि जन्त्रना आरो दिनै हाजार हाजार लाख लाख मानसिया बे नरक फारसे थांगासिनो दं संसारनि गाहाय गोदोनानै बांसिन बे संसारनि थाखाय साननानै बांसिन इसोरनि थाखाय एसेल' साननाय दङ जोंहा दा सोर बासायबावनो बेखौ बे रेसपन्सिबिलिटिया दिनै जोंनो बयनोबो होदों जों मिथिगौ साफ्रोमबो बाहेरायाव थांनानै प्रसार खालामहैनो हाया साफ्रोमबो एभान्जेलिस्ट जानो हाया साफ्रोमबो गिर्जानि लिडारफोर जानो हाया साफ्रोमबो फालक पास्टर जानो हाया एभान्जेलिस्टफोर मिशनारिफोर जानो हाया किन्तु जोङो प्रतिजनानो जों मिशनारि माबोरै मिशनारि जोंलाय माबोरै एभान्जेलिस्ट जोंलाय प्रार्थनानि गेजेरजोंहाय जोङो नोंनि खाथियाव थानाय मानसिफोरखौ जों प्रार्थना खालामो जेब्लाबो प्रार्थना खालामनांगौ दै ख्रिस्ट'नि अनलायग्राफोर आंनि जिबनाव एक्सपिरियेन्स दं जायनि थाखाय जों प्रार्थना खालामदों प्रभुखौ बियो नाजावो आरो दाबो जों सासे मानसिनि थाखाय जों प्रार्थना खालामगासिनो दं मालाबा समावहाय 6 बोसोर गाहाम नाङो बे प्रार्थनानि उत्तरखौ मोननो थाखाय अब्लाबो नों दाबा माब्लाबा निराशा जायो माथो इसोरा बिब्लाबो आंनो होआखै खोनासङाखै अब्लाबो नोङो निराशा जानो नाङा नोंनि दायित्वआ जाबाय प्रार्थना खालामबाय थानाय सोरनि थाखाय खालामनांगौ नों खालामबाय थानाय फिसाफोरनि खालामनांगौ ना नों बिनि थाखाय नों खालामबाय थानाय सोरनिबा थाखाय खालामनांगौ बिनि थाखाय नों खालामबाय थानाय प्रार्थना खालामबाय थानाया जोंनि दायित्व आंनि दायित्व नोंनि दायित्व आरो बे प्रार्थना खालामनायखौ माब्लाबाबो नोङो बानो नाङा दै ख्रिस्ट'नि अनलायग्राफोर बानाय मानि नोङो इसोरजों माबा सोमोन्दो लाखिनायखौ नों बिच्छिन्न खालामबाय आलदाजों नागारबाय नों इसोरा दा जोंनि ख्रिस्टियान जिबना इसोरजों थायाब्ला प्रभुजों जों थायाब्ला प्रार्थनानि गेजेरजोंहाय अब्ला जोंनि रानलांनाय दालायबाय बेनिखायनो जिसुआ बुंदों जहनावहाय नोंसोरो आंनियाव था आंबो नोंसिनियाव थागोन मानो जेब्ला जों जिसुनावहाय थागोन जिसुआ जोंजों लोगोसे थागोन जेब्ला बे सोमोन्दोआ थाबाय नांथाबनानै थानाया थाबाय अब्ला जोङो गोथां जाबाय जिहेतु जों गोथां इसोरनावहाय जोङो दङ ख्रिस्ट'नि अनलायनाय किन्तु बे सोमोन्दोआ गैयाब्ला नोङो जिउआवहाय गोथै बे नांथाबनाया गैयाब्ला नोङो बे दंफां दालाय बायदि नों गोरान आरो सम सफैगोन बे दालायखौ दानखानानै अराव गारगोन प्रार्थनाया बिराद इम्पर्टेन्ट आरो बे जोबनाय बोथोरावहाय बे प्रार्थनाजों जुदि नांथाबनानै थाब्ला जोङो अनेक समाव जों गोग्लैगोन जोङो उन्दुलांनाय जागोन आरो जों बे उन्दुलांनाय समावहाय माब्ला समावहाय सयताना जोंनिफ्राय खेनानै लांगोन रावबो मिथिनाय नङा माब्ला समावहाय नोंनि बिसाया फार्मावहाय गोग्लैगोन नोङो बेखौ मिथिनाय नङा माब्ला समावहाय नोङो फरिखायाव गोग्लैगोन नों बेखौ आन्दाज मोननाय नङा जेब्ला नों आनजादाव गोग्लैगोन जेब्ला नोंनि जिबनावहाय बिपदा सफैगोन अब्लासो मिथिनायसै प्रभु आङो नोंजों थाया नोंनियाव प्रार्थना खालामया बे आंनि गिदिर मिस्टेक जाबाय सासे बिराद धनी दंमोन बियो बे धनिया थाखा फैसानि सायाव जथेस्थ' जिउ खांदोंमोन थाखा फैसाखौ लानानै गावनि साय सम्पतिखौ लानानै गावखौ बोलोग्रा गावखौ महान गावखौ मर्यादाबान बे सानदोंमोन बे थाखा फैसानि सायावनो सोनारनानै सम्पतिनि सायावनो सोनारनानै गावनि बिजनेसनि सायाव सोनारनानै बियो अनेक समावहाय इसोरखौ नेग्लेक्ट खालामदों गिर्जाखौ बियो नेग्लेक्ट खालामदों फोथायनायाव बियो नेग्लेक्ट खालामदों प्रार्थनाखौ बियो नेग्लेक्ट खालामदों आरो मोनसे सम सफैबाय बिनि जिबनावहाय बे संसारखौ नागारनायनि सम थैनायसै डक्टरा हालाय बेखौहाय थैनायसै बियो लास्ट आवारा बिनि थाखाय फैबाय आरो बे लास्ट आवाराव कयेकजन मानसिफोरखौ लिंहरनानै बियो स्वीकार खालामबाय जिबनाव आङो बयनिख्रुइ देरसिन मिस्टेक मोनसे खालामदों बे जाबाय आं इसोरखौ मिथिबोआखै बयनिख्रुइ देरसिन मिस्टेक बयनिख्रुइ देरसिन भुल गोरोन्थि जेब्ला नोङो इसोरखौ मिथिया
Kristen अनलायग्राफोर बे भुलाखौ खुनुदि नोङो दाखालाम जेब्ला जों ख्रिस्टियान जाबायला जों जेब्लाबो इसोरजों लोगोसे थानानै इसोरनि खाथियाव थानानै प्रार्थनानि गेजेरजोंहाय जों गावखौहाय जों नेनानै थानांगौ दे नेनानै थानांगौ दा प्रार्थनायानो नोंनि जिबनावहाय चेन्ज लाबोगोन फिसाया हिन्जावनि थाखाय प्रार्थना खालामनांगौ हिन्जावा जुदि आखल गैयाब्ला बिनि थाखाय प्रार्थना खालाम फिसाया नोंनि फिसाया जुदि आखला गाज्रिब्ला बिनि थाखाय नों प्रार्थना खालाम सासे आइजो दंमोन बिदिनो मालाबा समाव फिसायजों बुजायो अब्ला बे निराशा जाया फिसाया सैया मान सैया मिथिले नायनोबोलाय मोजां आखल आखुआबोलाय नरम नुयो किन्तु मानो सैया मिथिया माबा मोनसे दङ निस्सय ना गाव फसायनायखौ मोनाखिसै मिथिले मालाबा गाव फसायनायखौ मोनालाबो बिदि बेरेखा जायो दा बिदि रोखोमनि समाव बे मैदेर बायदि बोर होलाङो बेबायदि रोखोमनि जायोना मालाबा समावहाय जोङो हौवा हिन्जावनि जिबनावहाय दा बेबायदि रोखोमनि जाबाय अब्ला बे हिन्जावा दुखु मोना हिन्जावा इसोरखौ फोथायो इसोरखौ गिग्रा हिन्जाव बियो आरो बिसाया बुयो होननानै बिसाया रायो होननानै खुनुदिन बिसायखौहाय बियो खुनुदिन मिसट्रिट खालामा गाज्रि बेबहार बियो दिन्थिया प्रतिशोध बियो लाफिना गाज्रिनि बदलै गाज्रि बियो खालामफिना किन्तु गाज्रिनि बदलैहाय बियो जेब्लाबो मोजांसो खालामो आं दहाय बुंनाया चेन्ज योर माइन्ड माइन्डखौ चेन्ज जाबोनो दा सब समय प्रार्थना खालामबाय थायो फिसायनि थाखाय प्रभु आंनि फिसाया मानो बिदि जाखो प्रभु नोंनि बिनि आखल आखुनो परिबर्तन लाबोदो नों जे महान इसोर बेखौ बुजिनो थाखायनो बिनो गियान होदो प्रभु बिनि आखला जेन परिबर्तनाव जेन फैयो बेयो जे मोजां आदर्शवान जेन बिसाय जायो बे बिसायनि दारै गुबुन बिसायफ्रा जे मोजां आखला जेन सोलायो प्रभु नों बेखौ आशीर्बाद दान खालाम बोर साव होनायनि बदलै बियो आशीर्बादसो होयो रायनायनि बदलैहाय बिनि थाखाय नम्र इसोरावसो बियो प्रार्थना खालामो बेसेबां आखल गोनां हिन्जावखौ बियो मोनदों नैबे प्रार्थनाया खैथा बोसोरनि उनावहाय प्रार्थना खालामै खालामै सानसेखालि बियो सिखार खालामबाय फिसाया बुरै आं जिबनाव नोंखौ बहुद खस्थ' होबोबाय जिबनाव नोंखौ रायबोबाय अनेक समावहाय नोंखौ बुबोबायबो आङो नोंखौ गाज्रि बेबहार खालामबोबाय आङो नों आंखौ क्षमा खालामदो बुरै आंखौ क्षमा खालामदो प्रभुनि मोखांखौ नायनानै आंखौ क्षमा खालामदो खावलायबाय बियो क्षमा बिबाय बियो आरो हिन्जावा दे प्रभुआ बाख्नायजाथोंसै आं जेबो नङा दे मोजाङैल' जादो आं दिनै खुसि मोनबाय नोङो जे दिनैहाय गावनि भुलखौ नों साननो हाबाय बेनि थाखाय धन्यबाद इसोरा बाख्नायजाथोंसै आं भरसा खालामो नोङो जेब्लाबो मोजाङाव थांगोन जेब्ला मानसिया गावनि भुलखौ स्वीकार खालामो अब्ला बियो कारेक्सनाव फैयो जेब्लासिम गावनि मानसिया गावनि भुलखौ भुल होननानै साननो हाया अब्लासिम माने बियो बे अबस्थायावनो थाबाय थागोन बियो खुनु दिन सोलायनो रोंनाय नङा आरो बेखौ जों सोलायहोनो हागोन जेब्ला नोङो प्रार्थना खालामगोन नोंनि गियानजोंनो बेखौ बुजायनोबो नों हाया हानाय किन्तु प्रार्थनाया बेनि खुथुर मनाखौहाय परिबर्तन खालामनो हागोन गुस्लायहोनो हागोन मोजाङावहाय लाबोनो हागोन बेनिखायनो प्रार्थना बिराद दरकार बिसायनि थाखाय प्रार्थना खालाम आरो बिसायाबो हिन्जावनि थाखाय प्रार्थना खालाम आरो बेजोंहाय बेसेबा मोजां सौन्दर्य मोनसे माबाया बजाय थागोन रिलेशनशिपआ बजाय थागोन आरो नैथियावहाय बुंनो हास्थायदों बे जिसुनि फैनाया खाथि जानायखाय जोङो बेखौबो जों नोजोर होनांगोन दिनैहाय जाहाथे जोङो मोनसे क्वालिटि मोननै क्वालिटि जोंहा थांबाय जोङो माइन्डखौ जोङो सोलायबाय दिनैहाय 2 नम्बरावहाय जोङो खुब इगारनेस जाबाय सिरियास जों जाबाय दिनैहाय 3 नम्बरावहाय जों जाबाय दिनैहाय जोङो प्रार्थनाशील जोङो जानो जोङो हाबाय दिनैहाय जोङो प्रार्थना खालामनो जों दिनैहाय सोलोंबाय आरो दिनै मोनसे जोंहा सोलोंबावनांगौ नोंसोरो गावजों गाव अनलाय बे जिसुनि फैनायखौ नोजोर होनानै अनलायनाय गैयाब्ला नोङो खुनु दिन इसोरनि खाथियाव नों सहैया नोंहा जुदि बे अननाया गैयाब्ला रावनिबो सावहाय
इसोरनि प्रति अननाय गैयाब्ला मानसिनि प्रति अननाय गैयाब्ला नोङो इसोरनि खाथियाव खुनु दिन नों थांनाय नङा अननाया बिराद दं बेनिखायनो बुंदों नों अननायावहाय नोंसोर बृद्धि जालां we must cherish for each other and love अननायखौ जोङो माने जोङो बजाय जों लाखिनांगौ आरो बे अननायखौ जों जेब्लाबो प्रिजार्भ खालामना जों दोननांगौ दे प्रिजार्भ खालामना जों अननांगौ अननाया मा अननाया अननाया ओरैनो सरासनस्रायैहाय जों लोगोफोरजों अनलायो बिमा बिफानि अनलायनाय दङ आरो बेबादिनो हौवाजों हिन्जावजों अनलायनाय दङ बा मोनसे इम्परटेन्ट खुब गोनां अननाया जाबाय इसोरनि अननाय बे मोनब्रैनि गेजेरावहाय गासैबो बे इसोरनि अननाया देरसिन अननाय आरो बे अननाया जाबाय ग्रीक सोदोबावहाय बेखौ आगापे अननाय होननानै बुङो आगापे जों अननाया गासैबो बे अननाया लोगो दोगोजों अननाया बे अननायानो हौवा हिन्जाव अननायाबो बे लोगो अननायानो फंबाय अनलायनायाबो बे अननायानो किन्तु ग्रीकआवहाय बेलेग बेलेग रोखोमनि दङ आरो मोनसे गोनां अननाया जाबाय आगापे अननाय आरो बे आगापेया जाबाय इसोरनि मोनसे अननाय बे अननाया सोरगोनिफ्राय फैनाय मोनसे अननाय आरो बे अननायजों इसोरा जोंखौ अननो थोनदों बे अननायजों दिनै इसोरा जोंखौ अनबाय सोरगोनि अननायजों जोंखौ अनदों माबायदि अननाय बे अननाया सेल्फ सेक्रिफाइस अननाय बे अननाया गावनि थाखाय जेबो दोनथुमबावाखै गावनि थाखाय आखिनानै दोनबावाखै जि दङ बेखौ गासैखौबो जोंनो होजोबबाय इसोरा बेबादि अननाया जाबाय आगापेनि अननाय बाइबेला बुंदों इसोरा संसारखौ ओरैबायदि अनबाय जों बेखौ बयबो मिथिगौ जहन 3:16 जों माबायदि लायो जों मिथिया किन्तु बाइबेला जोंनो बुङो जोङो बेखौ उन्दैनिफ्राय जों सोलोंबोदों इसोरा जोंखौ ओरैबायदि अनबाय संसारखौ ओरैबायदि अनबाय गावनि सासेल' फिसाखौ बे जोंनो होबाय सासेबान फिसा बेहा जेबो फिसा गैबावले गुबुन फिसा गैबावले जि दङ बेखौनो बे लुसोनानै होबाय गावनि जीवन नाखौ बे दान होबाय सेल्फ सेक्रिफाइस आरो बे अननाया दिनैहाय बे संसाराव कमजोर जानानै दं कमजोर जानानै दं दा बेनिखायनो नैबे अननाया गैयैखायनो दिनै संसाराव नायलायनो हायै जादों बे अननाया गैयैखायनो